जितु दिनैनि नैबे चिरां जिल्ला खौरांगिरि गौथुमनि सेथि गायसनथाय सान नोंथाङा बेहाय जितु बिबार बावनाय हाबाफारि बे बाहागो लाफैदों खौरांगिरि गासैखौबो लोगो मोननानै नैबे मा बुङो? आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे जोंहा सेथि गायसननाय सान बे सेथि गायसननाय सानखौ जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता खोन्दो जौगाखां बिनि मावख'आव दिनैहाय बिथांमोनहा सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो दिनै बिथांमोनहा लादों। आरो बे खुंफुंनाय हाबाफारियावनो आंखौ नैबे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव आंखौ लेंहरनाय बादि आं दिनैहाय नुजाफैनानै आं खोब गोजोननाय मोनदों। आरो आङो दिनैहाय बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंनि चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आङो आफादगिरि जा निजोम बसुमतारी बिथांनो साबायखर जासिगोन। गाहाय नेहाथारि जोंहा फाखन गयारि बिथांनोबो आङो साबायखर जासिगोन। आरो जोंनि जेसेबांनाखि जा खौरांगिरि नोंथांमोन दङ आं नोंथांमोननोबो रोजा रोजा साबायखर जासिगोन। आङो बेखौनो आसा खालामदों जे जोङो सिगां समावहाय जोंनि बर' खौरांगिरि गैयैनि थाखाय जों गोबां माखासे जेंना जों बेखौ नुबोदोंमोन। जों गोबां जेंनाजों जों भुगिनांदोंमोन। जे गुबुन गुबुन माखासे जौगासारनाय हारिफ्रा गोबां दिनैहाय टिभि चेनेलनि बाथ्रा फैदों, जे इलेक्ट्रनिक मिडियानि बाथ्रा फैदों, प्रिन्ट मिडियानि बाथ्रा फैदों। बिथांमोनहा गावसिनि गोबां माखासे बायदि बायदि खामानिफोरखौ बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै दिनैहाय सारा बुहुमाव मिथिजानाय मोनसे हारि जानो हादों। आरो जोंहा दिनैहाय बे लेभेलाव जोङो सफैनो हायाखैमोन। जोङो दिनैहाय बुंनांगोन थांनाय 2019 मायथाइयाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन दानायनि गेजेरजों जे जोंनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय फैदों। आरो बे जावरिखांनाया दिनै थाबथाया लाबानो फैबाय थानाय समाव जोंनि थांखियाव सहैयागौमानि निस्सय बिथांमोना निस्सय खामानि मावनांगोन। आरो खामानि मावनो हायोबा जोंबो बै जौगासारनाय हारिफ्रा जेरैबायदि बे टिभि चेनेलनि गेजेरजों, इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों, जे जोङो सेटेलाइट चेनेलनि गेजेरजों जेरैबायदि दावगासार जानो हादों, जोंबो निस्सय दिनै नङा गाबोन जों दावगासार जानो हागोन। आं बेखौ मिजिं खालामो। आं मिजिं खालामबावो जे जोंहा जायफोर बिथांमोना दिनै बे बिबानाव थानानै दिनै बेबायदि खौरां बुथुमनानै खामानि मावगासिनो दङ, बिथांमोना गोख्रों नांथाब नाजानायनि गेजेरजों खामानि मावनो हायोबा निस्सय जोंनि समाजा सोलायनाय फारसे जोङो मोननो हागोन। आरो जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जोङो राजखान्थि बिथिङाव बेसेबां जौगासारना जानो हाखो, जे थुनलाइ बिथिङाव जों बेसेबां जौगासार जानो हाखो, जे जोंनि समाज बिथिङाव जों बेसेबां जौगासार जानो हाखो, जे जोङो राव बिथिङाव जों बेसेबां जौगासारनो हाखो, जे गुबुन गुबुन माखासे गेलेनाय बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हाखो, जे आबाद बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हादों, इन्टारटेनमेन्ट बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हादों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जुदि जोङो लासै लासै जुदि मोजाङैनो जों खौरां दैथायलांनो हाबाय थायोबा जोङो निस्सय जोंनि गेजेराव मोनसे गुस्लायनाया फैगोन, जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाया फैगोन। जों बे बाथ्राखौ आसा खालामनो हायो। गोबां समाव गोबां खौरांगिरिफ्रा दुखु खस्थ' सहायनानै खामानि मावनायखौ जों नुबाय थादों। थेवब्लाबो समाजाव माखासे सम सम माखासे सुबुंफ्रा मुं सुनो नागिरो जे खौरांगिरिफ्रा माने सोरनिबा जानानै खामानि मावो होननानै। थारैनो नंगौ नामा? बेखौथ' आं सैथो होननानै आङो बुंनाय नङा। जों मिथिगौ जे जोंहा माबाया जिखिनि जोङो नैबे ससियेल मिडिया जोंहा ब्रैथि खुन्थिया होननानै जों मिथिगौ। आरो बे ब्रैथि खुन्थिया जानानै दिनैहाय गोबां बिथिङावनो बिथांमोना खौरां फोसावनायनि बिबानखौ बिथांमोना लाबोदों। आरो बे खौरां जोङो मिथिनो हादों, जों सोलोंनो हादों, नुनो हादों। आरो बिनि गेजेरजों जोङो फोसावनो हाबोदों। दा बे बेलायावहाय गुबुन गुबुना माखासे एसे आलादा रोखोमै साननायखौबो जों नुवाखै नङा नुदों। आरो बेफोरखौ जोङो निस्सय खालामनो नांलिया। जों मोनसे सोलायनाय फैनांसिगौ, जोंनि साननायखौ जोङो परिबर्तन खालामनो नाजानांसिगोन। जे जोंहा जायफ्रा दिनै गोथां खौरां बिथांमोना होगासिनो दङ, बे गोथां खौरांनि गेजेरजोंनो जोंनो फैबाय थानाय समाव गोदान जोलैफोरनो मोनसे मोजां दिशा गोनां लामाजों जोङो लांनो हागोन, नैबे जिनिसखौसो आं मिजिं खालामो। खौरांगिरिफोरनि गुबै बिबाना मा जानांगौ दिनैनि दिनाव? आङो बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंहा जायफोर दिनै खौरांगिरिनि हिसाबै खामानि मावगासिनो दं, दा बे बिथांमोनहा जे गोथां खौरां फोसावनायनि थाखाय बिथांमोना निस्सय नाजानांगोन। आरो बिथांमोना गाव गावनि जे खाखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो हायोब्ला, जे खौसेथिनि गेजेरजों खामानि मावनो हायोब्ला, गावनि गेजेराव जुदि इउनाइटलि जुदि सानलायनानै खामानि मावनो हायोबा, थांखि लानानै जुदि खामानि मावनो हायोबा, नोजोर आरो बिथांखि लानानै खामानि मावनो हायोबा, निस्सय खौरांगिरिफ्रा जाफुंसार जानो हागोन।
आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा दिनै सारा बुहुमावनो मिथिनो हानाय बा मिथिजानाय मोनसे खौरांगिरि जानानै बिथांमोना निस्सय गुबुन गुबुन बिथिङाव बान्था मोनहैनायनि निस्सय बिथांमोना नोजोरखौ लानो हायो आं बेखिनिखौ खावलायो। আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন ক'ব লাগিব। আজিৰ দিনতে আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট বৰ' জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যনটো জন্ম হৈছিল। যোৱা বছৰত আমি জন্মটো কৰিছোঁ। প্লেচটো হ'ল আমাৰ টুক্ৰাঝাৰ নাম্বাৰ 2 চালবাৰী এল পি স্কুলৰ আমি বৰ' জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যনটো আমি গঠন কৰিছোঁ। তাৰপিছত এইটো 1 বছৰ আজি সম্পূৰ্ণ হ'ল। তাৰপিছত আমি আজি এই 1 বছৰতো আজি আমাৰ এছ'চিয়েশ্যনত আমাৰ যিখিনি ফ্লেগ এইটো আমি প্ৰথমত আমি এইটো প্ৰগ্ৰাম লৈছোঁ। তাৰপিছত আমি আমাৰ সাংবাদিক এবা জাৰ্নেলিষ্ট হিচাপে আগত যিখিনি আমাৰ ডাঙৰীয়াসকলে কাম কৰি গৈছিল তেখেতসকলত নিশ্চয় ইয়াত মানে কাম কৰাৰ মাজতে কোনোবা মৃত্যু হ'ব লগা হৈছে। তাৰ মানে তাত মানে আমি তাত মানে ওচৰত আমি আগৰবাতি আৰু আমাৰ জেৱাৰী লৈ কিনি আমি প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। তাৰপিছত আমি উদ্দেশ্য হ'লেও আমি জন্ম যিখিনি দিছোঁ এছ'চিয়েশ্যনটো গঠন কৰাটো হ'ল উদ্দেশ্যটো হ'ল আমি একেলগে কেনেকুৱা কাম কৰিব পাৰোঁ সমাজত বিভিন্ন ক্ষেত্ৰত সামাজিক মাধ্যমত হওক স্পৰ্টছৰ হওক এগ্ৰিকালচাৰ হওক তাৰপিছত আমাৰ ৰাজকান্তি পলিটিকেল আৰু এডুকেশ্যন বিভিন্ন ব্যক্তিগত বিভিন্ন ছাবজেক্টতে আমি কেনেকৈ আমি সঁচা কথাটো কেনেকুৱা আমি এপ্ৰ'চ কৰিব পাৰে কেনেকৈ আমি ৰাইজত আঙুলি দেখাব পাৰে এইটোলৈ আমি চিন্তা লৈ একেলগে কেনেকুৱা কাম কৰে দেশখন কেনেকুৱা আগবাঢ়ি যাব লৈ পাৰে এইটো আমি চিন্তা লৈ এই এছ'চিয়েশ্যনটো আমি জন্ম দিছোঁ। আৰু তাৰপিছত আমি এটা চিন্তা কৰিছোঁ সাংবাদিক সমাজত এটা দায়িত্ব আছে। এটা সমাজখন আগুৱাই লৈ যোৱা আমাৰ বহুত কাম কৰিব লগা বহুত আছে দায়িত্ব আছে। এইকাৰণে আমি এইটো লৈছোঁ আমাৰ এছ'চিয়েশ্যনৰ পৰা আমি আগন্তুক সময়ত সমাজত যেনেকুৱা চৰকাৰৰ তলৰ পৰা কাম কৰে আমিও চৰকাৰৰ লগত একেলগে থাকি কিনি আমি কাম কৰিবলৈ এইটো হাতত লৈছোঁ যাতে সমাজখন এটা উন্নয়ন ভাৰতবৰ্ষ এটা নতুন এটা ষ্টেজত আহিব পাৰে এইটো লৈ আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ। আজিৰ এইখন আপোনাৰ আয়োজনত মুখ্য অতিথি হিচাপে কোন কোন আছে? আজি আমাৰ প্ৰগ্ৰামত আমি আমাৰ ৰুণিকাটা অঞ্চলত এবা 14 নং চিৰাংদুৱাৰৰ ব্লগত প্ৰেচিডেণ্ট ডাঙৰীয়া বিদ্যাও ব্ৰহ্মচাৰী তেখেতে আহিছে আৰু তাৰপিছত আমাৰ স্পেচিয়েল গেষ্ট হিচাপে আহি আছে আমাৰ অল বড়ো ডিজিটেল জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যনৰ সাধাৰণ সম্পাদক ৰাকেশ ৰামচাৰে তেখেতে আহি আছে। তাৰপিছত আমি আজি জন্মদিনত আমি গুৰুত্বপূৰ্ণ আমি কয়েকটামান এজেণ্ডা ল'ব তাৰ বিষয়ে মানে সমাজত আমি এতিয়া প্ৰেজেণ্ট হুমেন ট্ৰাফিকিং চাইল্ড মেৰিজ এইবিলাক কথা লৈ আমি অলপ কথা পাতিব নিশ্চয় ফিউচাৰত কেনেকুৱা আমি আগবাঢ়ি লৈ যাব পাৰে এইটো আমি কথা পাতিব।